आने वाले 25 साल भारत के लिए इस शताब्दी के सबसे महत्वपूर्ण 25 साल है। खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों हादरगिरि मुर्मु गाहाय मन्त्रि मदिजों लोगोसे माहारियारि दैदेनगिरिफोरा गोदान बोसोरनि हामलायथि होदों। गोदान बोसोर 2024आ हाबजेनबाय। बे खाबुखौ लानानै हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरदों। ससियेल मिडिया हेन्डेल एक्सआव बिथाङा लिरदों, गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाय हामलायथि हरनाय थाबाय। गोदान बोसोर 2024आ बयनिबो थाखाय सुखु गोजोन आरो जाफुंसारनाय लाबोथों। फै जों बयबो समानथि आरो जौगानायाव बिहोमा होनायनि गोदान बिबान लानायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनि। बिथांनि अनगायै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो इंराजि गोदान बोसोरनि हामलायथि बावदों। बिथाङा ससियेल मिडिया हेन्डेल एक्सआव गोदान बोसोरनि बयनोबो हामलायथि होनानै लिरदों, बयनिसिमबो 2024नि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि। बे बोसोरा बयनिबो थाखाय जाफुंसारनाय, गोजोन आरो गोग्गो देहा लानानै फैथों। बेराफारसेथिं कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआबो आंगो बिमा आरो कंग्रेसनि बारग' माहारियारि आफादगिरि सनिया गान्धीजों लोगोसे गावनि मोनसे सावगारि ससियेल मिडियायाव शेयार खालामदों। बेजों लोगोसेनो राहुलआ गोदान बोसोरनि हामलायथि होनानै लिरदों दि गोदान बोसोरा बयनिबो जिउआव रंजानाय आरो जाफुंसारनायनि लामा, भारताव न्याय आरो अनलायनायनि रादाब लानानै फैथों। उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआबो हादरनि बयनोबो गोदान बोसोरनि हामलायथि होदों। ससियेल मिडिया एक्सआव बिथाङा बयनिसिमबो गोदान बोसोर 2024नि गाहाम हामलायथि होदों। बिथांमोननि अनगायै इंराजि गोदान बोसोरनि खाबुआव कंग्रेसनि माहारियारि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगेआबो हादरनो गाहाम हामलायथि होदों। बिथाङा हामलायथिजों लोगोसे बुंदों दि गोदान बोसोरा ओरैबायदि जानांगौ जाय फिन खनसेबाव निखावरि आरो जेंनाजों बेंजानाय सुबुंफोरखौ मिजिं आरो गोहो लाबोना होफिनो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावदों, जों साफ्रोमबो नोगोरारिनि मोनथायफोरनि थाखाय खौसे जानानै जुजिनांगोन आरो समाजारि बिजिरनायखौ रोखा खालामनांगोन। जोंनि संबिजिर आरो सुबुंखान्थिखौ रैखा खालामनाया जोंनि गुबै बिबान। जय हिन्द। बेराफारसेथिं गोदान बोसोरनि खाबुआव मिरुनि मन्त्रि पियुष गयलआबो एक्सआव गाहाम हामलायथि होनानै लिरदों, जों 2024आव आगान होजेनबाय। फै जों मोनसे जौगाखां भारत दानायनि थाखाय गावनि मावनांगौ बिबानखौ मावफुंनायनि मिजिंखौ रोखा खालामनो। बे बोसोरा जोंनो दरसे गोख्रों आरो बांसिन बावसोमनाय हादर महरै जोंनि हानजायारि नोजोरारि खाथियाव लाबोगोन। गोदान बोसोरा आसा गोनां आरो मोजां बिजावन मोननो हानाय जाथों होननानै बिथाङा बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।